आच्छा बारु थाइबानि लारु फावगालि दे इन्टारभिउखौ माब्रै लायो बेखौ आं नोंनो फोरोंनोसै आं जोबोद गिनाय मोनदों तात आंखौनो गिनांगौबा बोरै जानांगौ जाखोब्रा इन्टारभिउआवथ' आरो नोङो बेलेग मानसिजोंसो इन्टारभिउ लाजागोन बेनिखायनो आं नोंखौ कन्फिडेन्ट फोरोंखानोसै मिथिबाय इन्टारभिउ होनो थांब्ला मानसिजों माब्रै रायलायनांगौ बेखौ आं नोंनो फोरोंनोसै फार्स्टआवनो नोङो दरखं मोखाङाव मोनहैबायना हाबनो हागोन ना होननानै सों डाइरेक्ट ब्लं थांनाङा दै जेब्ला नों हाबनो हागोन ना होननानै बुङो होमबा हाबफै होननानै बुंबाथाय नों थांदो आरो ओमफ्राय बिनि टेबोल खाथियाव नोङो गसंनानै थाहैदो डाइरेक्ट सियाराव जिरायनाङा जेब्लासिम इन्टारभिउ लाग्राया नोंखौ जिराय होननानै बुङा जागोन दे जेब्ला इन्टारभिउ लाग्राया नोंखौ जिरायनो थिनो अब्ला नोङो मिनिस्लुनानै थेंक इउ होननानै जिराय मा होननानै जिरायगोन नों थेंक इउ होननानै नोङो सियाराव जिरायदो जेब्ला इन्टारभिउआ नोंखौ सोंगोन ना अब्ला नोङो मोखांखौ बैथिं जानानै रायलायनाङा बै इन्टारभिउ लाग्रानि मेगनखौ जों नाय आरोना बिदि होननानै रागाजों नायनाङा दै पुरा कन्फिडेन्टै नोङो इन्टारभिउ लाग्रानि मेगनाव नायनानै नोङो रिप्लाइखौ होबानो जाबाय मा सोंगोन दे ओमफ्राय आं इन्टारभिउ लानाय समाव गिबियावनो नोंनि नामखौ सोंग्रोगोन माने नोंनि सोमोन्दै खोन्था होननानैबो सोंनो हागौ अब्ला नोङो बुंदो नोंनि नामखौ खोन्थादो नों बेसेबां फरायनाय नों बबे गामिनिफ्राय फैनाय मा डिस्ट्रिक्टनि बेखौ नोङो खोन्थालांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा इन्टारभिउ लाग्राफोरा नोङो मानो जब मावनो नागिरदों होननानै सोङो बे हले कमन कुइसन दै होमबा नों मा होननानै फिननाय होगोन जेब्ला इन्टारभिउ लाग्राया नोंखौ मानो जब नागिरदों होननानै बुंबा नों मा होनगोन जेब्ला नोङो साख्रि मावनो नागिरदों होननानै बुंबाथाय नों डाइरेक्ट बुंखा थांना थानो थाखाय होननानै दैलि लाइफखौ सुफुंनो थाखाय होननानै बुंबानो जाबाय आरो नोंनाव मा क्वालिटि दं नों बे कम्पानिनो मा होनो हागोन होननानै बुंबा नों बुंबानो जाबाय आंनि सायाव फोथायनाय दङ आं बे कम्पानिनो बिराद मोजां खामानि मावनानै होनो हागोन होननानै आरो आं बिराद रिसपन्सिबिलिटि गोनां मानसि होननानै बुंबानो जाबाय नोंनाव एक्सपिरियेन्सनिबो खोथा बुंगोन होमबा नों बुंबानो जाबाय नोंनाव एक्सपिरियेन्सथ' गैया थेवबो आङो जाय कम्पानियाव मावगोन बे कम्पानियाव आं गोसो होनानै खामानिखौ मावगोन बेफोरबायदि मोजाङैनो कन्फिडेन्टआव रिप्लाइ होबानो जाबाय नोंनि हबि नोंनि लाइक नोंनि डिसलाइक बेफोरखौ सोंगोन होमबाना नों मा मोजां मोनो नों मा गाज्रि मोनो बेफोरखौ खोन्थाबानो जाबाय बास बेल' बांद्राय इसेबां गिनाङा आं बावगारबायानो नों मा होनदोंमोन बायला बिदि होनबा जायाना दे आं आरो खोन्थाफिनबावगोन नों मखस्थ' लानानै थांबा जायालै नोंनि सोमोन्दै नों मखस्थ' लागोन आरो नों मा मावो नों मा खालामनानै मोजां मोनो नों मा ओंख्रि जानानै गोथाव मोनो बेखौ नों मखस्थ' लालायनोसै आरो नों गावनि सोमोन्दैनो नों मिथिया होमबा जेबो थिग बिदिनो इन्टारभिउआव नों गावनि सोमोन्दैसो खोन्थानांगोन मिथिबाय जागोन दे आच्छा बारु थाइबानि लारु दे रेडि जादो इन्टारभिउआव नोंखौ दोनलांनोसै आं ओमफ्राय रुमालाय मा दाहाय जागोनब्रा नोंनि इन्टारभिउआ जाखांबानो जोङो रुमखौ नायहैनोसै बिनि उनाव मा नांगौ मा नाङा जगार खालामखानोसै ओमफ्राय फैसायाथ' जोंनाव बारा गैला आइनि आसानखौनो फाननोसै ना आइनि आसानखौ नों फानहैदो आं इन्टारभिउ हैनाय समाव जागोन दे थां बारा गोबाव खालामनाङा इन्टारभिउफोराव एसे सिगाङाव थांना थाहैखानाया मोजां जागोन दे इन्टारभिउआव पास जाबोबानो जाबायलै बिनि उनाव गासैबो खामानिखौ रेडि खालामनानै मोजां हाबा जानानै थानोसै न'खरफोरावसो माबायदि दङथाय न'नि मानसिफोरखौबो गोसोखांदों माथो बेफोरखौ सानबाय थाना लाब गैया जा जागोन उनाव नायनोसै दा प्रेजेन्टखौल' गोसो होनोसै अमा राजा इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो नों मानो गावनि इमेजखौनो गाज्रि खालामनानै लानो नागिरखो आं गावनो मिन्थिला मेडाम मा जागासिनो दंथाय आंनि जिउआव मोनसेनि उनाव मोनसे जालागासिनो दङ मेडाम एसेबांखिनि प्रब्लेमाव गोलैगासिनो दङबालाय न'नि खामानिखौनो जुदि नोङो सामलायनो हायाखैबा माब्रै इलेक्सनाव गेलेगोन नोंलाय बेखौथ' आंबो मिथिगौ मेडाम इलेक्सन गेलेनोबा देहा मोदोम मेलेम गासैबो स्ट्रं जानांगौ होननानै दा नुबायना आंनि फिसालाया नोंसानि नोंसुजुखौ लानानै थांलायबाय खामानिनि गेजेराव प्रफेसनेल जा बेवहाय पार्सनेल खोथा रायलायनो नोंखौ लिंहराखै आं नों इलेक्सनाव एबार ओंखारनो गोसो दंमारोना गैया जोंनि पार्टी जानानै गेलेनो गोसो दङबा दङ होननानै बुं गैयाबा नों ओंखारलांनो हासिगौ थाबैनो जुदि नों डिसिसन लाया नों टिकेट मोननाय नङा बिदि नङालै मेडाम आं मानो इलेक्सन दाराया जानो दारायगोन थांनाय बोसोराव आङो नोंहामजोनि थाखायनो आं जेननांगौ गोनां जादों एबार आङो नोंनि पार्टीनि जानानै ओंखारगोनब्रा खालि आंनो टिकेटखौल' मोनसे होदो बिनि उनाव मा खालामनांगौ आं गासिबो खालामजोबगोन टिकेटखौथ' आं जेरैखि जायाबाबो नोंनो होगोन दे बेनि सिगां गावनि आखल आखुखौ ससियेल मिडियायाव मोजां खालामनानै लाग्रो नोंसोर गथ'खौ बुदोंमोन बे गथ'जों मोजां रायलायहैथां जाहाथे बे गथ'आ नोंखौ जेबो होननानै कमप्लेन होआ बाहेराव मा होननानै बुंबावनो मेडाम आंनि फिसाजोखौ थांनानै एदावहैनो नागिरनायाबो न'आव लामायाव लोगो मोनबाबो एदावबाय थायोनो बेनिखायनो एसे बुदोंमोन आं खानानै बेखौनो सोरबा भिडिअ खालामलायबाय जेरै भिडिअ खालामजादोंमोन एरैनो मोजाङैनो मोजां साफा खालामनानै लाफिन आखलफोरखौ थाबनो नङाबा टिकेट मोननाय नङा नों जागोन दे मेडाम आं थाबैनो माबा मोनसे बेबस्था खालामनोसै माबार मानसिखौ पार्टियाव लाबोफिननांगोन जेरैखि जायाबाबो एसे खामानिनि मानसि गाज्रिबाबो मोजांबाबो मानसिनाव साहसबो दं दमबो दं
बेबायदि मानसि जोंनि पार्टियाव जोबोद गोनांथि। बे नार्जिबुदा आंनि फिसाजोखौ नायगिरा मा जाखो? आंथ' बिनि बिमा ना, आं नायगिरगोन। जेरावखि थाया मानो आंनि फिसाजोखौ आं नायगिरनानै लाबोगोन। बबेयाव आलाय सिलाय थाहैदों बियो? न'निफ्राय मोजाङै ओंखारनो रोङि मानसिया बबेयाव गोदाव सोराव थाहैदों बियो? गुवाहाटि बायदि जायगायाव? गुवाहाटि बायदि जायगाया बेसेबां गाज्रि जानो हमदों। ना दैयानो मोजां, ना बारहावायानो मोजां। सप्तासेयावनो बेमार जागोन बियो, मोनथियाखै? न' गारनानै थांनायनि साजाया माबायदि मोनगोन बियो? नाथाय आं मालाय आंनि फिसाजोखौ बोरै बिदि दोननो दे? एसेबां गाज्रि आबहावायाव आं बोरै मिन्थिनानै दोननो? मानो बिदि खालामखो नों भावगालियाय? मानो बेफोरबायदि उन्दै बैसोआवनो खारनांगौ जाखो? आंनि गियान होनायालाय एसेबो जायासैमोन आरो। मानो बिदि खालामखो नोङो आइ सना? जेरावखि थाया मानो मोजाङैल' था नोङो। नोमाया फैगासिनो नोंखौ लांनो। ए आइ भावगालि। ला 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 लु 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 ला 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 खिनो ओंखारो गुदुं गैया, ओंखाम उखैयो खुगा गैया, हासुनो ओंखारो नुनु गैया। ला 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 लु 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 ला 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 ला। बेसेथो दुखु खालामबाय थानोब्रा? फिसाला फिसाजोफोरनि टेनसन लाबाय थाबा आंहासो आंनि फिउचारखौ दानो हानाय नंला। सासे गिदिर पलिटिशियान जानानै, माने बयनिख्रुइबो गिदिर पलिटिशियान, आसामनि सीएम जानो नंनाया बेफोरबायदि न'खरनि जेंनायाव थाबाय थाबालाय बोरै जानांगौ जाखो? जाया, जेबो जानाय नङा। बिनिखायनो दुनिया जाय भार में हमारा चले सबसे आगे में। बांद्राय दुखु जालु जाला जाबाय थाबा जेबो जाया जिउआव, जेबो खालामनो हाया। बिनिखायनो गामसे बोखो जानजिया खाफ्रा, बास चलते रहो चलते रहो चलते रहो थांखिसिम। बिखुनजोखौ गोसोखांनायखौ बावगारथ'नानै दङ ना थांलाय? र' खबर लायनि मा जानानै दङ। दिनै बिखुनजोनावनो आलासि जानानै थाहैनोसै आं। न'आव थांबा केंकें कांकां केंकें कांकां जाबाय थायो दार मस्थिनि। आं गिनाय मोनदों। हे गियो नामा? जेबो नङा। जेब्ला गिनाय मोनोना आंनि मोखांखौ गोसोखांबानो जाबाय, मिथिबाय? ओमफ्राय एन्सारफोरखौ बिराद मोजां होलांबानो जाबाय कनफिडेन्टआव। जागोन दे। आच्छा बार थाइबानि लारु इन्टारभिउनि राउन्डआ मोनथाम जागोन नो। अब्लासिम आङो सनारिनाव थांनानै फैनोसै दे। दे जागोन। दे होमबालाय बेस्ट अफ लाक। थेंक इउ। थांनो थां, नोंखौ लिंहरबाय। बाय बाय। मोजाङै मोजां पास जाबोबानो जाबाय इन्टारभिउआव, जेबो प्रब्लेम गैयालासे। आयौ बाला, मा होनखो नों? जुवा गेलेनानै फैसा थांजाजोब्बाय, लोगोसे स्कुटिखौबो नों बन्दकआव होबोबाय? औ, आं फैसा मोनगोन साननानै जुवा गेलेफ्लांना लानानै जारला जाबाय। बिराद गिदिर लकसान खालामनानै लाबाय आं। मानो बिदि खालामनांगौ दि नों? बांद्राय मानो लुगैयो नोङो बेबो जुवाफोरखौ? जुवा गेलेनानैसो साबेसे मानसिया माहाजोन जादों? माथो जारिमिनाव दङ जुवा गेलेनानै बांसिनसो लस जानाय। जुवायाव जेननानैनो महाभारतआव पान्डबफोरा मा मा जानांनाय मिन्थिख'ना नों? आहायनो जुवासो गेलेबावदों आयो। आयै फिसाजोआ देरहोलांबाय। फिसाजोनोबो बायदिसिना नांगौ जाबाय लेखा फरायनायावबो। दाना बायदिसिना बिबाय थाग्रा जाथारबाय। आयनो नोङो जुवासो गेलेबावदों आयो। मा दं दे जुवायाव, मा दं? जेब्लानिफ्राय आं मोजां जादोंना, गियानि जादों, अब्लानिफ्राय बांसिनसो गाज्रि जादों बालनि। मोजां जानायनि साजाखौ आं बिदिसो मोनबाय आयो। नोंलाय मानो जुवा गेलेनांगौ दे, मिन्थिखानानै जुवाया गाज्रि बुस्थु होनना? आंखौ निमाहा होदोलै दाउसो देलाय। मा बालनि निमाहा बेलाय? निमाहा होबाखि स्कुटिखौ मोनफिनगोन आयो, फैसा थांनायफोरखौ मोनफिनगोन आयो, लाइट बिल होनो जाबाय, मिथिख'ना? बिखुनजोआबो दाना बुरिबाय नालाय बेमार जाबाय थायो, बेनिनो मुलि लायनांगौ। नों बेफोरखौ मिथिया आयो? नों जुवासो गेलेदों आयौ बाला। आं एसेबां खस्थ'बाबो नोंजों रायजो जाबाय थादों, अब्लाबो नों बुजियाना? मालाय हिनजावफोरबायदि गुबुन हौवाजों खालामबासो मिथिगोन नों बालनि। आंनो मासे लोखि साराब्रा, आंलाय मानो बिदि खालामनानै लानांगौ? न'खराव फैसा गैयाखौ मिथिखानानै फैसा मोनगोन सानना जुवा गेलेफ्लाङा। मा खालामना लाफ्लांखो आं? मा खालामना लाखो? बेफोर गासिबो आंनि गोरोन्थि। दा मा खालामबावनांगौ दे? मा खालामबावनांगौ आं? बेनिखायनो नोंथांमोनखौबो होनो आङो, जुवाया जोंनि थाखाय नङा, जोंफोरबायदि मिडिल फेमिलिनि थाखाय, माहाजोनफोरनि थाखायसो। जायफोरा फैसा गोमाबाबो लस जाबाबो जेबो नङा। दिनै आं बेसेबांबा गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय, बे गोरोन्थिखौ आरो नोंथांमोना दा मावसै। हेलौ जायफ्रा, बहा दङ नोङो? आच्छा दसे उनाव आंनि न'आव फैनो हागोन नामा? खामानि दङ आंहा नोंजों। थाबैनो फै आंनि न'आव। आच्छा दे।
आच्छा होमबा थफिरामा हिनजाव खारजाबाय हिनजावजों जोगारनो थांजाबाय थफिरामा दे आंनि अननायखौ रावबो नुवासैना आंनि खहा खालामनायखौसो नुबाय जेबो नङा दिनै आंनि एगेन्सै बिफायानो जुदि सिलाय देखायलायबायबा मालायखौलाय मा होनबावनो आं जियानो जादोला बे बादालिया आंजों फैफिनोबा फैफिनदों फैफिनाबा दरखार गैला थाइलेन्डआव थांगोन इन्जय खालामहैबाय थागोन बारा बाराबा थाइलेन्डनि सिख्लाखौ लानानै फैगोन होमबासो मिथिसिगोन बिसोर आंखौ गाब्लु गाब्ला खालामनायाव गैला गाब्लु गाब्ला खालामनाया हिनजाव जाथिनिसो खामानि आंनि नङा खेबसे बादालिखौ लिंहैबावगोन लिंहैनायाव जुदि फैया होमबालाय थाइलेन्ड फारसेसो बिरलांनोसै नारजि बुदांखौ लिंखानोसै नामा थाइलेन्डआव थांनो नारजि बुदांखौ लिंबा बे दान थांनाय नङा अमा राजाखौ लिंगोन अमा राजाखौ थाइलेन्डआव थांगोन थाइलेन्डनि सिख्लाफोरजों बेरायनानै फैगोन नांला आंनो बड'लेण्डनि बर' हिनजावफोरखौ गोनां जायोबा सावथाल हिनजाव मिया हिनजाव हाबा खालामगोन आं अब्लाबो नांला आंनो नांला मानोबा लिंहरदोंमोन आंखौ औ बे महाराजानि खोथाखौ सोंनोनो लिंहरदोंमोन आं महाराजा खारबाय नाथाय बहा खारखो बेलाय बेखौनोथ' आंबो मिथिया बिसोरनि बिमा बिफाया जोंहानि आइ आफाखौसो हमदों आरो आंथ' रागासो जोंदों आइ आफामोन आं जेबोखौनो मिथिया आच्छा न'आव रावबो खबर मोनाखै होमबा मोनाखै ओमफ्राय नोंनोलाय मानो नांगौ महाराजाखौ जास्ट ओरैनो सोंदों अके बिदिबालाय आं थांनोसै आं नोंखौ न'सिम दोनलांगोन दे अके बिदिबालाय फैदो गारियाव जिरायफैदो दे आयो दिनैलाय मा बरफ गोलैलाबायखोसै आइला आइला जामाइला बिखुनजो सना दिनै माथो बिराद मोजांथारलै बोथोरा थौ सानैजों बहाबा बेरायनो थांनोसै आयो मा एसे लाजि गैयि जावैसो नोंलाय गावनि फिसालाया गोमानानै दङ नागिरनो नागारै बेवहायसो मोनफैलायबाय नोङो आइला नोङो एमाव राजाखौ गोमानायखौ दुखु जादों होननानैनो आङो नोंखौ खबर लानो फैदोंब्रा मानो बुजिया बिखुनजो हा नोंहालाय मानोथो होखारहरनांगौ जाखो एसेबां मोजां गथ'खौलाय हा बे सेंग्रा उन्दैखौ खि होखारजायो आइफिन माबार ओइ गाबोन समफोरनो नुजाफैफिनखागोन बेफोरखौ नागिरबाय थाबा लाब गैया नागिरनानै जुदि न'आव लानानै फैफिनोब्ला उनाव आरो खारलांफिनोबा उल्था खारबाय थाग्रा जागोन एसे एसेयावनो बेनिखायनो गथ'फोरखौ एसे शिक्षा होनो थाखाय गावसोरनि हालोदाव गारनानै दोननांगौ ओइ बिदि होननानै माबा मोनसे जाबा मा जानांगौ जाखो जावैसो ओरैनो बोथोरफोरा मोजां नङा सखन्द्राफोर ओंखारबाय थायो सखन्द्रा दाउ नों आं मानसिफोरानो सखन्द्रा दाना ट्रेनफोरावबो बेसेबां मानसि गोमाग्रा जाबाय आरो बिनि सायाव 1.5 फुटला एसेबां मोजां सख्ल' बख्ल' गथ' सोरबाफोर लांबा मा जानांगौ जाखो थांदो जावैसो थांदो नागिरहैदो ओइ बिखुनजो आं नागिरहैयालै मा जायो जाहैथों नोंबो बिदिसो होनलायबायना आं दिनै नोंसोर न'आव आलासि जानो फैदोंमोन नोंबो बिदिसो होनलायबाय ओइ दरखार गैयालै आं दिनै बेलेगाव थाहैगोन मारै जाखो बेलाय माथो गावनि फिसालाखौनो जेबो थाल लाया ओरैनोबा माथो जिउआनो गहां गहां जायो बे अजा बोरायनिफ्राय लाबोनानै होफैनाय मुलि जानानैसो बिदि जाखो ना माखो माथो जेबोखौनो थालखौनो लाला थाबनो मुलिखौ फिरायनानै जाहोनो नंबाबो अजाखौनो लोगो मोनला जेरैखि जायाबाबो बे खेबावबा हले जेरैखि जायाबाबो मुलिखौ नागिरनानै दौखोफिननांसिगोन नङाबा जानाय नंला आइला बे सनाखौ माबोरै फानगोन आं बेथ' मादै हाफाङासो बायनायमोन दा बे सनानि आसानखौ फानाब्लाबो फैसाखौनो मोननाय नङा माथो मास मोनसेयावनो 6,000 7,000 गाहाम फारसेथिंजाय गेस बायनांगौ सिलिन्डार बायनांगौ जि जोम थोरसि लथा गोसो गैयाबाबो नोंखौ फाननांसिगोन ले आसान गाज्रि मोननाङा दे उफाय गैयावसो नोंखौ फाननो नागिरदों आं दाबा गथ'फोराबा बहा दङ दा बहा नागिरनानै मोनगोन आं बांद्राय निउसफोराव होबाबो बदनाम बसिसो जागोन बेनिखायनो सिरि सिरि नागिरनायानो मोजां एसे थान्दा मेलेमै मोजाङै सानग्रोनि हाखु दाखु खामानिफोरखौ मावबा जेबो जानाय नङा आंनि फिसाजोखौसो खोमाना लानाय जागोन बेनिखायनो मोजाङै दसे हां गोलाव बोनानै बेफोरबायदि होननानैसो थान्दा खालामनानै नागिरनांसिगोन बे फावगालिया मबाइलखौ अन खालामबाबो नागिरनायाव खस्थ' जानाय नङामोन GPS लगायखानानै दोनखादोंमोन आं माला अन खालामगोन बे मबाइलखौ दा आं गारिजों सानसे बिथिं खना नागिरबा मालाय मोनगोन बिसोरबा बबे खनायाव दङ र थानो थाखाय हटेल नागिरनानै दोनहैखानोसै आं बेनि उनाव फावगालिखौ नागिरबाय थानोसै आङो खेबसेल' बिनि मबाइलाव अन जाबानो बे बहा दङ मिन्थिथारसिगौमोन आं फावगालि फिसा खेबसेल' मबाइलखौ अन खालामदो दे बे फिसाफ्राबो बिमाफोरखौ मानो इसिबां खस्थ' लगायो मानो एसे खस्थ' नागिरहोयो नाहा मा जायगायाव दङ इसिबां गोबाव जाबाय मानो दाबो मोनफैयासै दे दा महाराजा आं इन्टारभिउआव पास जानायखौ मोनथिबा खम मोजां मोनगोन बियो माला फैबावगोन बे महाराजाया आं महाराजानो इन्टारभिउआव पास जानायखौ खोन्थानो लुगैनाया हामथारला फनखौनो खालामहरनोसै आं बियो मबाइलखौ सुइच अफ खालामखादों बियो हेलौ महाराजा
बहा दङ नोङो हा सना बेपारिनाव माला फैगोन नोंलाय आंना इन्टारभिउआ जाबायमोन मोजाङानो जाबाय नोंल' थाब फै आं थांनो रोङा दे माबार फै बे सिख्लायाथ' जोंनि जायगानिसो मानो फैदों बेलाय ना बेबो इन्टारभिउ होफैदों एक्सकिउज मी नों फावगालि नङामोन होनलाय आं नोंखौ सिनायाखै जेबो नङा नों आंखौ सिनायाबो जानो हागौ नाथाय जों मोनसे कलेजावनो ज' फरायोमोन नंगौ औ आरो बे अफिसावनो आं खामानि मावो नंगौ नामा आंबो दिनै इन्टारभिउ होनो फैदोंमोन माब्रै जाखो इन्टारभिउआ मोजाङानो जाबाय अब्ला जोंनि अफिसाव नोंखौ बरायबाय थेंक इउ फावगालि आं थांनोसै बाय अके बाय कंग्रेचुलेसन फावगालि नोंहा जब गोदान मोनबाय थेंक इउ ओमफ्राय बै सेंग्रायालाय सोर जोंनि कलेजाव ज' फरायोमोन आच्छा जेबो उसुबिदा जायाथ' न' खोन्थाहराथ' बेयो जोंहा न'नि मानसिफोरखौ सिनायानो नों बांद्राय साननाङा दे थोदो थांनोसै आच्छा आं आसामखौ फानबायमोनलै 1,10,000 मोनदों ओमफ्राय रुम भारायालाय रुम भाराखौबो थिक खालामनानै फैबाय आं दा बुस्थु मोननै मोनथामसो बायनानै लांग्रोनोसै नामा जागोन दे हेलो लोगोफोर नोंथांमोना नायबाय दङबा लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलनि सिजन 2 खौ आरो ना लाब्रा बड' कार्टुन सिजन 2 खौ नोंथांमोना नुगोन बिराद इन्टारेस्टिं जानानै दं काहानिफोरा बेवहाय केरेक्टारफोरा माने जराफोरा एसे चेन्ज जागोन आरो नैबे सिजन 1 नि बायदि जानाय नङा बैनिया बिराद धामाका जागासिनो दङ जराफोरा बेलेग बेलेग जागोन नोंथांमोना थांनानै नायदो आरो नोंथांमोना मिथिखायो दा 1 लाख साबस्क्राइबार जायोबा नोंथांमोना गिफ्ट हाम्पार मोनगोन होननानै दा बे गिफ्ट हाम्पारखौ लानो थाखाय नोंथांमोना थाबैनो थांनानै 1 लाख साबस्क्राइब खालामहैथां ओमफ्राय 20 जन लाखि पार्सना बा थाब जायोबा 20 जननिबो बारा मानसिया नोंथांमोना जोंनिफ्राय गिफ्ट मोनगोन दा नोंथांमोना थाबैनो थांनानै बै चेनेलखौ साबस्क्राइब खालामहैथां आरो कमेन्ट हरनो दाबाव मानो होनोब्ला जोंनि नोजोरा नोंथांमोननि कमेन्टआव जेब्लाबो थायो ओके बिदिब्ला बाय बाय